खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मिरुनि रां बावजाया आसामनि थाखाय गोदान फुंनि जागायनाय बुंदों हिमन्त। आसाम सोरखारा दिथागिरि मन्थ्रिनि गोदान फारिलाइ फोसावदों। कक्राझाराव 3 साननि हाबाफारिजों ब्रैथि कक्राझार लिटारेरि फेस्टिभेल। वर्ल्ड बुक फेयाराव गिबि खेबनि थाखाय बर' थुनलाइनि सायाव सावरायमेल। मानास हायुङारि पार्कआव दावबायारिफोरनि गारिखौ गान्दाया होसोदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। शनिबारखालि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ सदनाव दाखिल खालामनाय रांबावजायाव एबा बाजेटआ आसामनि थाखाय गोदान फुंनि जागायनाय। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ शनिबारखालि सदनाव 2025-2026 रांखान्थि बोसोरनि थाखाय आबुं रांबावजा दाखिल खालामदों। राङारि मन्थ्रिया गावनि रांबावजायाव आबादनिफ्राय लानानै सोलोंथाइसिम, दारिमिननिफ्राय लानानै मावसोमनायसिम माखासे गोनां फोसावथायफोर होदों। सीतारमणनि रांबावजायाव आसामनि थाखायबो मोजां खौरां दं। सीतारमणआ आसामनि थाखाय 15,000 कौटि रांनि इउरिया हासारनि बिथांखि फोसावदों। बबेखानि मिरुनि रांबावजाया आसामनि थाखाय मोनसे गोदान जागायजेन्नाय आरो गोदान फैसालि जागोन। दिनै जागिरद मरिगावनि सुबुंफोरनि थाखाय गोग्गानाय सान। जेरै खोथा होदों जों बेबायदिनो लाखिबाय। जागिरदनि सेमि कन्डाक्टर दारिमिननि लुनाय खामानिखौ नभेम्बर दानाव जागायजेनगोन आरो जागिरदआव सानफ्रामबो 48 मिलियन चिपफोर बानायनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि आसामनि नामरुबाव 12 लाख मेट्रिक टन इउरिया, एमोनिया हासार दिहुननो हानाय बायदियै खमैबो 15,000 कौटि रां इनभेस्ट खालामनानै मोनसे गोदान दारिमिन फसंगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसाम सोरखारा दिथागिरि मन्थ्रि एबा गार्जेन मिनिस्टारनि गोदान फारिलाइ फोसावदों। सोर मन्थ्रिया बबे जिल्लानि दिथागिरि मन्थ्रि जागोन बेनि गोदान फारिलाइ फोसावदों रायजो सोरखारा। शनिबारखालि मोनाबिलियाव पार्लियामेन्टारि एफेयार्स बिफाना मोनसे नटिफिकेसन जारि खालामनानै गोदान दिथागिरि मन्थ्रिफोरनि खारिथिखौ फोसावदों। मख'नो गोनांदि गोजाम फोसावथायखौ केन्सेल खालामनानै बे गोदान फोसावथायखौ जारि खालामदों आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मन्थ्रिसभानि मन्थ्रिखौ गोदानै गुबुन गुबुन जिल्लानि गार्जेन मन्थ्रि महरै थिसननाय जायो। सोरखारि फोसावथाय बायदियै रन्जित कुमार दासखौ धुब्री आरो बङाइगाव, अतुल बराखौ कामरुप मेट्र आरो नलबारि, उर्खाव गोरा ब्रह्मखौ कक्राझार आरो चिरां जिल्लानि गोदान गार्जेन मन्थ्रि थिसनदों। बेबादिनो गलपारा आरो बिश्वनाथआव अशोक सिंघाल, दरं, साउथ सालमारा आरो हजायाव केशव मन्ट, जरहाटआव अजन्ता नियग, कामरुप आरो बरपेटायाव चन्द्रमोहन पाटवारी, शिबसागर आरो लखिमपुराव डक्टर रनज पेगु, सनितपुर आरो उदालगुरियाव पीयूष हाजरिका, डिब्रुगड़ आरो दुलियाजानाव जगेन मोहन, तिनिसुकिया आरो चराइदेउआव बिमल बरा, काछार, बाक्सा आरो तामुलपुराव जयन्त मल्ल बरुवा, सोनाब कार्बि आंलं आरो कार्बि आंलंआव नन्दिता गार्लसा, धेमाजि आरो बजालियाव प्रशान्त फुकन, श्रीभूमि आरो मरिगावआव कौशिक राय, हाइलाकान्दि आरो नगावआव कृष्णेन्दु भाल, गलाघाट आरो डिमा हासाव जिल्लायाव रुपेश गवालाखौ दिथागिरि मन्थ्रि एबा गार्जेन मिनिस्टार महरै थिसननाय जायो। कक्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव शनिबारनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों जागायदों ब्रैथि कक्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा कक्राझार थुनलाइयारि फोरबो। गोजोननि खौरांजों जागायनाय ब्रैथि कक्राझार थुनलाइयारि फोरबोखौ शनिबारखालि बेखेवनानै होयो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। आलारि बाथि फोजोंनानै बेखेवनाय हाबाफारियाव नागालेण्ड बिधान सभानि बुंथिगिरि सरिनगाइन लांकिउमेरा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो साहित्य अकादेमि लेङाइ आफादगिरि प्रफेसार कुमुद शर्मा, जर'खा खौरांगिरि मृणाल तालुकदार, मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिजों लोगोसे गोबांसा गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे समावनो थुनलाइयारि फोरबोखौ लोब्बा लाना सेबखांनाय
लिरथुनलाइ मुंनि मोखां लाइसिखौ बेखेवनायनि उनाव क'क्राझार सोरखारि फरायसालिनि बर' बिफाननि आजिरा मोननाय प्रफेसार गबिन्द बर' आरो एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर निर्मली दासआ बर' रावाव सुजुनाय खौसेथिनि सिबियारि महापुरुष श्रीमन्त शंकरदेव मुंनि बिजाबखौ प्रमद बर'आ बेखेवो। मख'नो गोनांदि थुनलाइयारि फोरबो खुंनायनि थांखिया जाफुंदों होननानै प्रमद बर'आ ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ बेखेवनायनि उनाव खौरांगिरिनि मोगा-मोगियाव बुंथियो। बेजों लोगोसे थुनलाइयाव जेबो सिमा थाया होननानै बुङो आरो क'क्राझारनि थुनलाइयारि फोरबोआव हादरनि आरो गुबुन हादरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरा थुबुर जाफैनायखौ प्रमद बर'आ गोजोननाय फोरमायो। बबेखानि बिटिआर गोरोबथानि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव गोजोननि आबहावा फैफिननायनि थाखाय गोजोननाय मोन्दों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय नागालेण्ड बिधान सभानि बुंथिगिरि सरिनगेन लांकिउमेराया भारत सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि सिङाव खामानि मावग्रा नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियाया गोदान दिल्लीनि भारत मण्डप कमप्लेक्सआव 1 फेब्रुवारिनिफ्राय 9 फेब्रुवारिसिम 9 साननि हाबाफारिजों बुहुमनि देरसिन बिजाब मेला वर्ल्ड बुक फेयार खुंगासिनो। वर्ल्ड बुक फेयारनिफ्राय बर' राव थुनलाइनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। बर' रेबग्रा जथुमनि आर'जलाइ बिथा लानानै भारत हादरनि नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियाया दिल्लीयाव बानजायनाय वर्ल्ड बुक फेयाराव बर' रावखौ देग्लाय एबा 2025 इंनिफ्राय जायगा होजेनबाय। वर्ल्ड बुक फेयार 2025 जों लोब्बा लानानै गाबोन 3 फेब्रुवारि 2025 इं समबारखालि बेलासे 1 रिंगायाव 45 मिनिट थि सम खानानै थीम पेभिलियनाव बड' लिटारेचारनि ट्रेन्सिशन दा पिरियड फलोइं दा 8 शेड्युल इनक्लुसन एबा बर' थुनलाइनि सोलायनाय 8थि फारियाव सोफादेरनायनि उननि समफारिनि सायाव सावरायनाय हाबाफारि थिसननाय जादों। बे हाबाफारियाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बर'नि गिबिसिन सानसेयारि खौरांलाइ सानसेयारि बड'लेण्ड इंखं दा बड'लेण्ड एक्सप्रेसनि गाहाय सुजुगिरि आरो बर' राइटार्स एकाडेमिनि आफादगिरि राजेन बसुमतारीखौ हाबाफारि सामलायगिरि एबा मडारेटर महरै हांख्रायहरदों। बे हाबाफारियावनो बर' थुनलाइगिरि बिसावरायगिरि राखाव बसुमतारी आरो डक्टर दिपेन बर'मोनहा सावरायगिरि महरै बाहागो लागोन। मानास हायुङारि पार्कआव दावबायारिफोरनि गारिनि उन उन होसोनायनि उनाव दावबायारिफोरनि गोसोआव सोमखिखांनायखौ नुनो मोननाय जादों। बे जाथाया मानासनि बासबारि फरेस्ट रेन्ज ओनसोलाव जादोंमोन। मख'नो गोनांदि गारिनि उन उन गान्दाया होसोनायखौ गारियाव गाखोनाय सासे दावबायारिया भिडिअ' रेकर्ड खालामनाय जादोंमोन होननानै मिथिहोदों। बबेखानि होसोनायखौ नुनानै ड्राइभारा गोख्रैनो गारिखौ सोलो बाहायना खारग'नो हानायनि जाहोनाव दावबायारिफोरा बार रैखा जायो होननानै सुलुङाव फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।